29 जुन नोंथांमोना मिन्थिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माड डे महरै फालिनाय जायो। बे हायुङारि हाब्रु साना खालि हाब्रुजोंल' गेलेनो आरो रंजानायनि थाखायल' नङा। दिनैनि साना मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव साखोन-सिखोन एबा साखोन-सिखोननि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे गोसो गुदुं खालामनाय सान। गेजेर हायुङारि हाब्रु साना मुलुगनि गथ'फोरखौ हाब्रुआव गेलेनो गनायथि होनानै फोथारनि गेजेरजों ज' खालामनो नाजायो। लोगोसे मुलुगनाङैनो उन्दै समनि फालांगियारिफोरा हाब्रुआव गेलेनायखौनो हायुङारि हाब्रु सान महरै फालिनाय जायो। दिनै 29 जुन नोंथांमोना मिन्थिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माड डे महरै फालिनाय जायो। बे हायुङारि हाब्रु साना खालि हाब्रुजोंल' गेलेनो आरो रंजानायनि थाखायल' नङा। दिनैनि साना मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव साखोन-सिखोन एबा साखोन-सिखोननि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे गोसो गुदुं खालामनाय सान। गेजेर हायुङारि हाब्रु साना मुलुगनि गथ'फोरखौ हाब्रुआव गेलेनो गनायथि होनानै फोथारनि गेजेरजों ज' खालामनो नाजायो। लोगोसे मुलुगनाङैनो उन्दै समनि फालांगियारिफोरा हाब्रुआव गेलेनायखौनो हायुङारि हाब्रु सान महरै फालिनाय जायो। दिनै 29 जुन नोंथांमोना मिन्थिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माड डे महरै फालिनाय जायो। बे हायुङारि हाब्रु साना खालि हाब्रुजोंल' गेलेनो आरो रंजानायनि थाखायल' नङा। दिनैनि साना मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव साखोन-सिखोन एबा साखोन-सिखोननि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे गोसो गुदुं खालामनाय सान। गेजेर हायुङारि हाब्रु साना मुलुगनि गथ'फोरखौ हाब्रुआव गेलेनो गनायथि होनानै फोथारनि गेजेरजों ज' खालामनो नाजायो। लोगोसे मुलुगनाङैनो उन्दै समनि फालांगियारिफोरा हाब्रुआव गेलेनायखौनो हायुङारि हाब्रु सान महरै फालिनाय जायो। दिनै 29 जुन नोंथांमोना मिन्थिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माड डे महरै फालिनाय जायो। बे हायुङारि हाब्रु साना खालि हाब्रुजोंल' गेलेनो आरो रंजानायनि थाखायल' नङा। दिनैनि साना मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव साखोन-सिखोन एबा साखोन-सिखोननि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे गोसो गुदुं खालामनाय सान। गेजेर हायुङारि हाब्रु साना मुलुगनि गथ'फोरखौ हाब्रुआव गेलेनो गनायथि होनानै फोथारनि गेजेरजों ज' खालामनो नाजायो। लोगोसे मुलुगनाङैनो उन्दै समनि फालांगियारिफोरा हाब्रुआव गेलेनायखौनो हायुङारि हाब्रु सान महरै फालिनाय जायो। दिनै 29 जुन नोंथांमोना मिन्थिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माड डे महरै फालिनाय जायो। बे हायुङारि हाब्रु साना खालि हाब्रुजोंल' गेलेनो आरो रंजानायनि थाखायल' नङा। दिनैनि साना मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव साखोन-सिखोन एबा साखोन-सिखोननि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे गोसो गुदुं खालामनाय सान। गेजेर हायुङारि हाब्रु साना मुलुगनि गथ'फोरखौ हाब्रुआव गेलेनो गनायथि होनानै फोथारनि गेजेरजों ज' खालामनो नाजायो। लोगोसे मुलुगनाङैनो उन्दै समनि फालांगियारिफोरा हाब्रुआव गेलेनायखौनो हायुङारि हाब्रु सान महरै फालिनाय जायो। दिनै 29 जुन नोंथांमोना मिन्थिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माड डे महरै फालिनाय जायो। बे हायुङारि हाब्रु साना खालि हाब्रुजोंल' गेलेनो आरो रंजानायनि थाखायल' नङा। दिनैनि साना मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव साखोन-सिखोन एबा साखोन-सिखोननि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे गोसो गुदुं खालामनाय सान। गेजेर हायुङारि हाब्रु साना मुलुगनि गथ'फोरखौ हाब्रुआव गेलेनो गनायथि होनानै फोथारनि गेजेरजों ज' खालामनो नाजायो। लोगोसे मुलुगनाङैनो उन्दै समनि फालांगियारिफोरा हाब्रुआव गेलेनायखौनो हायुङारि हाब्रु सान महरै फालिनाय जायो। दिनै 29 जुन नोंथांमोना मिन्थिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माड डे महरै फालिनाय जायो।
बे हायुङारि हाब्रु साना खालि हाब्रुजोंल' गेलेनो आरो रंजानायनि थाखायल' नङा। दिनैनि साना मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव साखोन सिखोन एबा साखोन सिखोननि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे गोसो गुदुं खालामनाय सान। गेजेर हायुङारि हाब्रु साना मुलुगनि गथ'फोरखौ हाब्रुआव गेलेनो गनायथि होनानै फोथारनि गेजेरजों ज' खालामनो नाजायो। लोगोसे मुलुगनाङैनो उन्दै समनि फालांगियारिफोरा हाब्रुआव गेलेनायखौनो हायुङारि हाब्रु सान महरै फालिनाय जायो। दिनै 29 जुन। नोंथांमोना मिन्थिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माड डे महरै फालिनाय जायो। बे हायुङारि हाब्रु साना खालि हाब्रुजोंल' गेलेनो आरो रंजानायनि थाखायल' नङा। दिनैनि साना मुलुगनि गुबुन गुबुन जायगाफोराव साखोन सिखोन एबा साखोन सिखोननि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे गोसो गुदुं खालामनाय सान। गेजेर हायुङारि हाब्रु साना मुलुगनि गथ'फोरखौ हाब्रुआव गेलेनो गनायथि होनानै फोथारनि गेजेरजों ज' खालामनो नाजायो। लोगोसे मुलुगनाङैनो उन्दै समनि फालांगियारिफोरा हाब्रुआव गेलेनायखौनो हायुङारि हाब्रु सान महरै